नै आंखि संखेरे नोंजों आं नुजाफैबा dao bao nơi nâng कमेन्ट हरदो जायफोर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैदों दान्दिसे सम नोंथांमोनजों नुजाथि फैलायबाय आङो दसे समब्लाबो नोंथांमोनजों नुजाथि फैबाय आरोखि अन्नानै जाय दङ एसे माना हरदो कमेन्ट हरदो Kamden Baglari, good evening.
खोमदोन मा ओंख्रि जाखो? अ खोमदोन मा ओंख्रि मोनजाखोलै बेलासिनि? खोमदोन खबर सबर बोरैहाय खबरफ्रा? देलै कमेन्टफोर हरदो दे आदा आंना टाइम गैया आङो भलन्टियार जा नंगौ नामा आदसा बे उफायथ' गैला जुदि टाइम गैयाबाथ' माथो होनबावनो दसे सम थायोबा मोजां मोनगौमोन आरो आं जेनेबा गजस्ट'राव जिउ नों साया माया दान्दिसेनिल' हलियाव आदा अ नंगौ नामा कार्बि आलं जामुगुरि बा कार्बि आलंनिसो नामा नोंलाय कार्बि आलं जामुगुरि लाइक होदोब्रा खोमदोन जामुगुरियाव थांनांगोनलै नोंसिनाव बेरायनो जामुगुरिथिं बेरायनो थांथारनांगोन कार्बि आलंआव सानसोरां बर' खुलुमबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर सानसोरांनिसिम जोबोर जोबोर साबायखर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आंनिफ्राय खौथि खौथि गोजोननायखौ बावहरनाय थाबाय दसे सम नोंसोरजों रायज्लायनो होना फैबाय दे सानसोरां बोरैहाय खबर सबर नोंना एसे खोन्थादो दे
सानसोरां सोरमोनलाय सानसोरां सोरमोनलाय देलाय सोरबाफोरसोमोन नामा हा सानसोरां देलाय एसे खोन्थालाय खोन्थाबासो मिथिगोन दा आङो मोजाङै सानसोरां बर' सिनायनायाथ' सिनायनांगौमोन आङो आं स्टुडिअ आच्छा आच्छा येस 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 स्टुडिअ सोंहरनाया औ बेयो आं बेखौ बिदि लोगो मोननाय जाफिनाखिसै दै ओरैनो माबादोंमोन खेबसे ओरै लोगो मोनदोंमोन खिन्थु आङो गैया मोजाङै माबानो हायाखिसै बिनि बिदानिसो नाम्बार दङ आंनाव बे माबानि आरो बे जाय स्टुडिअ दङ बे बिनि बिदानि दङ आरो आंनाव नाम्बारा ओमफ्राय बिनि नाम्बारा गैया सिगाङाव दंमोन आंहा बे माबाया हेन्दसेटआ सोलायनानै माबादों आरोखि नाम्बारा गैया जादों मानसियाथ' ओजों क'क्राझारावसो थाबाय थायो नालाय बियो आंनावबो दं मोनबाय ए आच्छा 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 थेंकिउ थेंकिउ आंबो मेथाइ खनगौमोनलै एसे मोजाङै आंबो खननो बिराद गोसो जायो माने स्टुडिअआव बिदि खननो मोनफेराखै नालाय आंबो बिराद गोसो गोनां आरो माने मेथाइ खननायाव मिथिबाय ओरैनो मालायनि मेथाइफोरखौलाय ओरैनो खनलाबायो आङो खिन्थु मोजाङै बिदि माबा मोनोब्ला चान्स मोनबा खनगौ आरोखि आंबो नोंना बहा माबाया स्टुडिअआ फंबाय नोंना स्टुडिअआ बहा बैसागोआव दिहुननो नागिरदोंमोन आच्छा दासो गोदान माबा खालामदों ने दासो बहायदों आरोखि ने दासो माबा अपेन जायाखै माने अपेन जाथ'वाखै ने अ माबाया स्टुडिअआ दासो माबा अपेन खालामथ'वाखै आरो ने अ मा जायगायावमोन नोंना माबाया स्टुडिअआ चिरां ना बाक्सा आं बिदि मोनदों आरोखि होनबा चिरां ना बाक्सा बिदि आं एसे गोसोआव फैनो फैदों बुजियाखै माने नोंनि स्टुडिअआ बहा दा जेनेबा नोङो बुंबाय नालाय बैसागोआव दिहुननो नागिरदों दा बैसागु नोंथ' स्टुडिअ दङ आं स्टुडिअ सोंनाया आंनावबो दं मोनबाय होनना बुंदों नालाय आंनावबो दं होननाय लोगो लोगो जेनेबा नोंनाव स्टुडिअआनो दं होननानै सानना लाबाय आरो आं स्टुडिअआ नोंनावनो दं होननानै सानना लाबाय आरो आं दा आंनाव नाम्बारखौसो आंनाव नाम्बारखौसो मोनबाय होनदों आच्छा आच्छा दे थेंकिउ आङो स्टुडिअ'सो
स्टुडिअ'सो दं होननानै सानना लादों। आंनाबो साननाया बेलेग बेलेग सानफ्लांलायलाङो जारलासो। ओमफ्राय नों मेथाइ सेथाइफोर खनो नामा सानसोरां? मेथाइफोर खनो नामा होनदां नोङो? आंनि साबस्क्राइबा बारायथारला। आंनि साबस्क्राइबा बारायथारला। ओंलै मा जालांखोथाय बिदिनो। आंनाबो बिदिनो बारा बारायथारा एकदमबारे खमथार आरो आंनाबो। आं समबो होनो हाया अबयसे आं गावबो समखौनो होनो हाया। आरो एल बिबो होबाय थानाय जायाना आङो। एल बि होबाय थायोबा बारायो खिन्थु बहुद बारायो। खनो मालायनि औ औ औ थिगानो दं। खननांगौ आंबो ओरैनो मालायनिफोरखौ खनलाबायो। जोंना बे भैरबखुन्द' दंना बेयावनो थांलाबायनानै बे लोगोफ्रा बक्स गिदिर गिदिर दंला बायोना बिसोरजोंनो खनफाहैलाबायो। बिसोरजोंनो बे पिकनिक स्पटफ्राव बेफोरावनो फुरथि खनहैलाबायो आरो। आंनि सं दं अ दे दे दे। खननांगौलै गोसोफ्रा मोजां मोनो माथो। औ ओरैनो औ बानायनांगौ हाजासिम बानायनांगौ। गावनिया भिलु थायो आरोखि गावनिया जेनेबा मालायनिखौ खननाय लोगो लोगोनो नों मालायनियावसो क्रेडिट लानाय जायो। मालायनाव क्रेडिट लानाय माने बिसोरजोंनो बिसोरनिखौथ' खनखानांखागोन जाय फेमास मेथाइ उफायथ' गैया। खनथारनांगौ खननायाबा हले आंबो बिराद सापर्ट दं आरो खननायखौबा। मोजां मोजां दानि मेथाइफ्रा आरो एसे बेलेग टाइपनि ना बा बुजिनो हानो नागिरा। गोदोनि जोंनि मेथाइफ्रा माबा नाइन्टिसनि मेथाइफ्रा बांसिन माबा दंसिनोमोन नालाय दानि मेथाइजों गोदोनिजों एसे फाराग दंसै आरो। दानियाबो गाज्रि नङा नंनायालाय दानि मेथाइफ्राबो जेरैहाय बिराजमोनना बा माबामोना सोरजिसुमा मोना रिंखांमोन नामाथाय बिसोरनिखौबो खोनासङो आङो। फुरथि थानांगौ माबायाव जोनोमाव माथो दं जिबनाव जेबो गैया। खानिमा लाइक देम थेंक इउ आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोर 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 साबायखर थाबाय गुड इभिनिं सेम टु इउ कनिमा। आं दङ नै जाम्बा जाम्थानो नोंसोरजों रायज्लायसाबनो होननानै बिराद गोबाव जाबायमोनना आङो लाइभ होयैया ओंखायनो र' एसे रायज्लायलाबायनो होननानै ओंखारबोनायसै दै अनिमा
नोंसोरजोंनो एसे रायज्लायनो होननानै दसे नुजाफैनायसै मोजां गाज्रि रायज्लायनोसै होननानै खनिमानासो मालाय बिराद बारायदों दा आं बिराद साबसक्राइब दङथ' आङो दङ उदालगुरि टाउनावनो उदालगुरि टाउनाव जाम्बा जामथानो दसे ओरैनो जिरायनानै मैयाथ' जेनेबा टाइम पास थांबाय क्रिकेट नायबाय बिराद नायनानै गोजोननाय मोनबाय दिनैलाय मा खालामबावनो ओंखायनो लाइभआवनो दसे जिरायनोसै होननानै ओंखारबोनायसै आरोखि मोजां गाज्रि रायज्लायनो होननानै दहायबो दसे नोंनि लाइफआव दसे नुजाहैदोंमोन आं दसे आङो आरो बिथिं हाबायाबो मोनथाम दंमोन मोनथामावबो थांनाय जायासै आं हाबायावबो थांनाय जायासै मोनथाम हाबा दंमोन मोनसे बर' मोननैया बर' मोनसेया राभा खबरफोरा एसे मोजांहां बारा माबा नङा आंनिखौबो सेयार खालामलाय चेनेलखौ दे खालामगोन दे खालामगोन आंहा बे माबा दङ मा होनो मोनसे ग्रुप दङ दे आंनो बानायनाय ग्रुपआ बेयाव होयोबानो माने माबाया एसे भिउ फैयो आरोखि आंना इउटुब फ्रेन्ड मोनसे आं माबा बानायदों आरोखि ग्रुप मोनसे बानायदों ओमफ्राय आरो इउटुब फेमिलि दङ बे इउटुब फेमिलिया बिनि माबाया एकदम ओजोंहाय माबानि जरहाटनि बेयाव सोना होयोबानो माने माबाया भिउ फैयो आरोखि जिखुनु जाया भिडिअफ्रा फैयो आरो दे आङो आंनियाव कमेन्टआव माना दोनहरलाय सानसोरां आंनाव मोनसे भिडिअ' माना हर आङो सेयार खालामनो हानाय बायदि दै होमबाना थाब जागोन आरो आंनि बे माबायाव हरगोन आं आंनि बे ग्रुप दंना आंबो मोनसे माबादों आंनिखौबो एसे सेयार खालामलाय औ आंहा ग्रुप दंखायोना बे ग्रुपाव इउटुब आं गावनिया इउटुब फ्रेन्ड ओमफ्राय गलाघाटनि दङ सासे लोगोनि बेना दङ इउटुब फ्रेन्ड औ इउटुब फेमिलि बेना मोनब्रैसो दङ आरोखि मोनब्रैसो ग्रुप दङ आङो बेयाव सोनानै होयो आं सम सम आंनि भिडिअ'फोरखौ आरोखि होमबानो भिउ फैयो दा बिसोरनि अननायजोंनो आङो दा $85 जाबाय आंहा माबाया डलारा आरोखि बेजोंसो नङाबाथ' सेसमोन ओरैनो नायाना बे ग्रुपाव थायाबाथ' जाल्लायानो जाबायमोन बैना बिराद गिदिरथार माने माबाना गलाघाटनिया बिराद गिदिरथार बेना ग्रुपआ बिराद मानसि दं आरो बेना नोंसिना उदालगुरि टाउनाव नामा औ आंना उदालगुरि टाउन खाथियावनो गामिया आंनि गामिया माइदांगुरि टाउननि सोनाबहा ससे थांबानो मोनो हमनानै ला टाउननिफ्राय टाउनानो जोंनाबो होमबाबो जोङो गामि होना आरोखि गामि होनो जोंना गामिया माइदांगुरि बेयाव बर'फोर गोजाथार आरो बे गामिया आरो बिदिनो सारिगिदिं बर' गामियानो गोजा बिथिं दङ खान्थालगुरि सानजाथिं दङ खान्थालगुरि आरो ओरैहाय खोलाहाथिं दङ बैग्रिगुरि आरो बिथिं साहाथिं दङ गलमागाव महनपुर बिदि आरो खाथि खाथि बर'आनो गोजा खाथि खाला ओमफ्राय हारसाफ्रा दावखाफ्रा बे टाउनावल' दं आरो एसेल'थार हारसाफ्राबो बांगालाथ' एसेल'थारलै बांगाला जोंनाव उदालगुरि टाउनाव दै एकदम गैयाखौनो होनजायो आरो बांगालाबा मैया नोंबो दङ ना सानसुआव आंजों मैया दहाय मैयाबो गैया दिनैबो गैया
ओमफ्राय हाबायाव मोजां जाबाय दा होदों बेखौबो गन्थं गोलावबो होदों गन्थं गोलावबो होदों ए बेयाव थाङासै अमा होदों ए सबायबो होदों ए हाब देन्जारसो बेना बबेयाव हरनांगौ माखौ बे माबाखौ आंनियाव कमेन्ट हरनाल' दोन नोङो आंनि माबायाव मिथिबायना इउटुबाव आंखौ माबा खालाम ओरैनो कमेन्ट हरनाल' दोन होमबानो आं माबा खालामगोन दे बे आंनि गोजा उफाय गैया बे माबा खालामनो थाखायनो नांगौ जायो औ खालामगोन आंनियाव माबायावल' भिडिअ'आव एसे कमेन्ट हरनानै दोननो सानसोरां कमेन्ट खालामनानै दोनबा आङो सेयार खालामो सानसोरां लोगो जादो आं लोगो गैलाया नोंसोरो लोगो खालामलाय दे आं माबा होनि दे मिथिबाय खालामना ला मनिटर होना होनायाव बे समावनो लोगो जालायाबा बोरै जागोन देलाय नोंसोरो दे लोगो खालामलाय आं होबाय दानो हरनोसै दिनैसो नुदों सोरखौ बेखौ सानसोरांखौ ए लोगो खालामलाय दे जेबो नङा नों गाबोन फैबा थिगानो जादों मोनसे खामानि दंखायो फेरागुरियाव ना फेरगाव नङा आं मोनसे खामानि ओमफ्राय बिसोरखौ थगायबाय थायो औ मास्टारना माबा मावो फन्द्र' लाख ना 18 लाख गासै औ दे हरनानै दोनबायबाथ' थिगानो जाबाय दे जिखुनु जाया दै आंनाव कमेन्टल' हरनानै दोन होमबानो आं सेयार खालामनानै हरगोन आंनि बे ग्रुपाव दे नोंसोरनो देखायजोबना गारलांखागोन मबाइल नाम्बार एड्रेस सब औ कमेन्टल' हरनानै दानो खालामदो औ आंनि बे लाइभआ जोब्बा खालामगोन दे जिटि बर' बस जिटि मा खबर
नै लोगो खालामलायदों नै जिटिजोंबो सानसोरां लोगो खालामहरदो नै जिटिजोंबो कनिमायाथ' दंखायो बायदि मोनदां जिटिजों दे आदा आंनिखौबो आदा आंनिखौ समखौ नायाखै आदा आंनि समखौ नायाखै नायगोन दे नायगोन नोङो माबाल' खालामदो आंनो कमेन्टल' हर जिखुनु जाया दंखायो ना जिटिजोंथ' दंखायो माबाया सानसोरां दंना गैया हनै माबाजों जिटिजों दं गैया जुदि गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय नै जिटिजों जिटिनोबो माइनर हरबाय दे नै जिटि नोंनोबो हरबाय दे नोंबो खालामना ला लोगो बेजोंबो माबाजोंबो जिटिजोंबो सारङा गैया आंजों औ दे खालामना ला नोंनोबो हरखाबाय आं नै खालामदो दे लोगो खालामना ला ओमफ्राय नों माबाफोर जब मावो नामा मावालै मा मावलाबायनांगौ जाखो ओरैनो खेथि बाथि मावलाबायो सानसोरां फल' बेक साबसे खालामबाय नै जिटियाबो खालामबाय आंनिखौबो नै सानसोरांखौबो खालामहरदो जिटि नै खालामहरबाय नै मावग्रा बायदि नुदों बेखायनो सोंनायबाय गाज्रि दामोन गैयालै जेबो मावा लेखाखौनो फरायाखैबा बोरैहाय साख्रि बाख्रि मावनो गोदो नाइट स्कुलावसो ओरैनो हाबलांलाबायनायसोमोन आंबो दे बस्था फैलाय आंनावबो जागोन दे आङो ओरैनो सुटि मोनगोन माबा मा होनो 8टासोआवसो आं सुटि मोनो माने आंनि माबानिफ्राय फार्मासिनिफ्राय दाहाय आङो 8टासोआवसो फार्मासियाव बन्द' जागोन बिनि उनावसो नोंनाव मानो हागोन
आंहाथ' थिगानो दङ बै सासेयासो जासिलाङो बेहा जेनबाय जाला थांखाबाय मावग्रा बायदि नुदों बहा थायो आं उदालगुरि टाउनाव थायोलै जाम्बा जाम्थानो मेथाइखौलासै रावबो ओरैनो थालाबायो नेटखौथ' गारबोदोंसो नेटखौ गारबोदों नेटखौ बैग्रि दंफां थिखांनो मैया मोननाय दे थांनांगौ औ क्या हुआ तेरा वादा है कसम तू ही राधा मा ओंख्रि जायामोन दहायो जेबो ओंख्रि गैयामोन माने हाखु दाखुसो जादों आं दिनै माने न'आव मोनसे सलार फैदों माने सलारनि थाखाय आलासिबो फैदोंमोन नालाय हाखु दाखु लाव ओंख्रिजों संनानै जाहोना हरनायसै आंखौ ओमफ्राय आं नोंखौ मा लिंनांगौ जाखो आंखौ माबा लिंदो बिगुमै लिंबासो मोजां समायो मिथिबाय बिगुमै लिंनांगौ मिथिबाय होमबाना मोजां गाज्रि रायज्लायजोबनो हायो ओंखायनो सना होनखायो माथो होनबाय थाखायो माथो नोंखौलाय आङो लाखानांगौ बिसोरो 12 जागोन दे अब्ला दिनैनिफ्रायनो दे होनथारदोसो थेंक इउ कनिमा सना आंहा नै बिबोनां मोनबावलायबायलै सासे मिथिबायना दाङ'रिया लाइभआवनो बिबोनां मोनबावलायबाय आंहा लाइभआव नोंसोरबो बिगुमै लिंजानोबालाय बिनियाव जयेन जादोसो होमबाना जों गसाइगावफ्राव थाङोब्ला गोथाव मोनजाहैगोन माबा माबि प्रग्राम जायोना जेनेबा माब्लाबा कन्टेक्ट खालामना थांबानो आंहा बिबोनांनाव मोनजाहैसिगोन दा नै बिसिनिथिंथ' अमा थावख्रि मोनखायो नालाय ओइ बे दलं गोदानजों बबेथिं हाबनांगौलै बेयो बबेथिं हाबनो हा गेजेर नङा ओइ खाथियावनो जेनेबा ओइयाव खाथियाव बे आमिनगावनिफ्राय बै ओरै माबाजों
बै न' माबाजों ओरै गोजौ बानायनाया माबाजों माजों हाबनांगौ हस्पिटाल खाथिया बे दलं गोदानाव हाबनो हायो आमिनगावजोंबो हाबनो हायो मेरलासो माबाजोंबो हाबनो हायो बिबोनां नोङो जोंनि मोनगोन ना सेपसआ गुमै लाइफ सेपसबो हाबनो हायो जाब्ला औ आरो नैबे सानसारिजोंबो हाबनो हायो ए सांसारजोंबो हाबजागोन हाबजागोन अनेक लामा दङ अ मुलिनि थाङोबा जों बेजामलाय हाबनांगौ नों डाइरेक्ट थाङोबा र' नोंसोरजों नोंजोंबो माबा लाइन आरो लाहोगोन आं बेजारजोंबो थांनो हायो नोंजों बिगुमै खालामदो बिसोरखौबो गेजेरजों मा लामाया बारा लगाय मोजां नङालै बानायबा फिसासो लामाया गावनि फिसाफोर बे आमिनगावजोंनो मोजां आमेरिकायावनो बेस औ नङाबा बे थानाजों बेजारा बे थानाजों माबा सानसारि थानाजों थानाखौ नुदों नोंसोरो कंग्रेसखौ बासिनोसो बुंदों मानसिया कंग्रेसजों थांबाय थादों एखेसो थांनो खोथाया दुइ गियार एक गियार थिन गियार साननांगौ मानसिफ्रा ओरैनोसो थांनो माबा दसेल' थाबावदो बारा गोबाव गैला आं बारा गोबाव थाखाला माबायाव फुराफुरि 1 घन्टा खालामस्रादो बारासो थाङो दा दुइ गियार थिन गियार सोलाय 40 जाबाथ' 20 मिनिटल' एक लिटार अनलि थाव 20 मिनिटनि उनाव चला का नावराटे स्पिड सालायबा बे गामिनि मानसिफ्रा गाज्रि स्पिड ब्रेकार बानाय दोनजोब्बाय नों माबे लामाखौ बुंदों माखौ बुंदोंब्रा नोंलाय स्पिड ब्रेकारालाय मदन माबाजोंसो थांनांगौ मा बुंनो जाबाय आं हारसिं रावबो गैया आयै बिबोनां सना जेबो नङाब्रा आं थानाय माने माबाखौनो दं होनना सानना लायोना नों बेनि थाखाय बेजरा जों हाबनो लामाखौ बानायस्राबाय लामा बे बेजरा खिनियावल'सो गिदिर एसे बेसेबांबा गिदिर बिगुमैखौनो मोनबाय नोङो आरो माखौथो गिलायखो नोंलाय हारसिं होननानै गिनांगौनि जेबो गैलाब्रा आं थाबाय माने राजाखौनो दं होनना सानना लादों नों हाजोसिम खथ' मोजां लामा बानायबाय गाव बेरायनोबा गाबोन नोंहा कलगेटखौ बानायस्राबाय फाग्ला रावबो गैया दालाय सोलायजोब्बाय लामायानो गारि फिसाल' थांनो नों दा गुमै सना लोगो थाब जायोना औलै आङो लाइभखौनो फैबाय थायाना लाइभ फैयैखायनो माने मानसिफ्रा सिनायि जालांबाय गियाखै आं नङा नोंखौ माबा गिनाय मोनदों नों हारसिं होनबाय थानायखाय आरो बेसेबांबा गिदिर बिगुमै दंखायो मा बुंनो मा मानो जायोना मा बुंनो मा मानो जायो खोन्थाब्रा सेक्रेसिबाबो खोन्था जेबो नङा दे बाय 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 बाय